खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथायखौ फोजोबनायजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरखौ आनजाद लादों। गुबुन बोसोरफोरनि बायदिनो बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा आबै पुर्णिमा गोजौ फरायसालियाव थाखो 10 नि फरायसाफोरखौ बेसेन नाङै फोरोंथाय होनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिर नार्जारि, सनितपुर जिल्ला एबसुनि लोगो नेहाथारि फोरमायग्रा बसुमतारी आरो आबै पुर्णिमा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि राजिब बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिर नार्जारिया फोरमायदि थांनाय 2007 मायथाइनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथायखौ होबोबाय थादों आरो फैबाय थानाय समाव साफ्रोमबो फरायसाया गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय जानगाराव थानाङा बेनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोबाय थादों होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। बेनि अनगायैबो अबिर नार्जारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय आरो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै थांनाय 4 जुलाइनिफ्राय जि गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा खुंदोंमोन जे बेखौ दिनै 20 जुलाइ खालि फोजोबबाय आरो दख'रा आफादा बेखौ आबै पुर्णिमा गोजौ फरायसालियाव लानाय जादोंमोन। जे बेयावनो बे हाबाफारियावनो फोजोबनाय हाबाफारियावनो हांख्रायनाय लेखायै बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो दख'रा एबसुआ बेबायदि हाबाफारि लानायखौ जे फरायसाफ्राबो जोबोद गोसो गुदुङै बाहागो लाफैदों आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै दख'रा एबसुआ जे मोनसे आनजादबो खुंदोंमोन आरो बे आनजाद खुंनायाव फरायसाफ्रा जोबोद मोजां मार्क लानानै उथ्रिसारनो हादों एबा मोजां मार्क लाखिनो हादों। दा बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जे गुन गोनां सोलोंथाइ मिशनखौ फोसावखांनायनि उनाव थांनाय 2007 मायथाइनिफ्रायनो बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थादोंमोन आरो बेखिनि हाबाफारि लानायाव जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे मिशन आरो भिजन बियो फोरोंगिरिफोरनि बावसोमनाय आरो दिथागिरिफोरनि जे आजावनायनि गेजेरजों बियो जाफुंसार जानो हादों। जे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो बुंदों जे फैबाय थानाय समाव जेन सासेबो फरायसाफ्रा जे गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय जे बन्सित जानो हाया बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर होबाय थादों। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौबो बुंदों जे साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा डिक्सनारियाव थानाय सामार भेकेसन सोदोबखौ खोमोरनानै लानांगौ। मानो होननानै बुङोब्ला जाफुंसार जानांगौब्ला साफ्रोमबो फरायसाफ्रा बोसोरनि मोनफ्रोमबो सानखौनो गोसो होनानै फरायनांगोन। जे दुलाराय बर' फरायसाफ्रा थांनाय गोलाव समनिफ्रायनो 1 दानखौ बिथा खालामनानै बेबायदि हाबाफारि खुंबाय थादोंमोन। नाथाय थांनाय गोलाव समनि एक्सपिरियेन्सखौ नायनानै फरायसाफ्राबो जिहेतु माखासे समाव एसे रेस्ट लानो लुबैयो। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसाफ्रा देग्लाय मोनसे थांखि लादों जे नैबे गोलोम बोथोरनि जे बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा बेखौ 15 आरो 20 साननि गेजेरावनो फोजोबनाय थांखिखौ बिनि थाखायनो लानाय जादों। बे समावहाय मिडिया पार्सन बयनिसिमबो साबायखर बावबाय बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै। बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै 15 साननि थाखाय कचिं क्लास होनाय जादोंमोन। बे कचिं क्लासखौ जोंनि ओनसोलाव थानाय आबै पुर्णिमा गोजौ फरायसालियावनो जोङो बे मावबादाखौ बेखेवनाय जादोंमोन आरो बे मावबादाखौ जोङो दख'रा आफादा 4 जुलाइआव जोङो बेखेवदोंमोन आरो बेखेवनानै दिनै जोबथि हाबाफारि बे जोबथि हाबाफारियावहाय बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिर नार्जारि सार बिथांखौ जोङो लेंहरनाय जादों आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो नेहाथारि फोरमायग्रा बसुमतारी बिथां सारखौबो लेंहरनाय जादों आरो लोगोसे नैबे आबै पुर्णिमा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि राजिब दैमारि बिथां सारखौबो जोङो लेंनाय जादों आरो लोगोसे बे प्रि क्रसिं होनाय हाबाफारियाव जोंनि ओनसोलनि फरायसा फरायसुलिफोरा खोब मैखोमै बाहागो लानानै बे हाबाफारिखौ मोजाङै फोजोबदों। बिनिखायनो दख'रा आफादनि जानानै जोंनि फरायसा फरायसुलि साफ्रोमनिसिमबो साबायखर बावदों आरो बे बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादायाव जोंनि फरायसा फरायसुलि लोगोसे गारजेन बिथांमोना गोसो गुदुं जानानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ थिनहरनाय लेखा बिथांमोना मैखोमै बाहागो लानानै फोजोबनो हाबाय। बे फोरोंथायावनो दख'रा आफादा जोङो 3 फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जादोंमोन। सानखान्थि फोरोंगिरि, बिगियान फोरोंगिरि आरो
इंराजि फोरोंगिरि बिथां साथाम फोरोंगिरिफोरखौ जों थिसनदोंमोन आरो थिसननानै बिथां फोरोंगिरिफोरा फरायसा फरायसुलिफोरखौ माखासे एनकारेज गोनां फोरोंथाइजों बिथांमोना फोरोंनानै साक्सेस खालामनो हाबाय। बिनिखायनो फोरोंनानै एनकारेज गोनां फोरोंनानै फोजोबनायनि थाखाय दखरा आफादनिफ्राय बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो बे फोजोबनाय हाबाफारियावनो दिनै दखरा आफादा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एग्जाम लानाय जादोंमोन। दा बे एग्जामाव जोङो 60 मार्कनि लानाय जादोंमोन। बे 60 मार्क लानायाव जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा गोबां बिबांनि मार्क लानानै बिथांमोना मोजां रोखोमै एग्जामखौ लिरनो हादों। दा बेनिखायनो जों जाय बिथांमोना एग्जाम लिरनानै पास जादोंमोन बिथांमोननि थाखाय जोङो फिसा फिसा बिदिनो गिफ्ट होनाय जाबाय। दा दखरा आफादा बेखिनिखौनो जोङो मावनाय जाबाय। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।